Hi guys, kulumby नोंथांमोन बयखौबो आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायना लानाय जाबाय। दा जों नै सुन्दारियाव थांनो नागिरदों आरोना। सुन्दारियाव आलासि जाहैनो फिसाजोखौ दोनहैनो आरो आङो दसे बिबैनिसिम। आलासि गिदिरा हाय होनलाय मा लाजिदो माबायदि नुदों थिख्लिनो बिबैनाव थांसैनो जोंना न'खौ दोनलांसै रादाब हरबाखौ ओमफ्राय न'खौ दोनलांनानै आंबो बेदर जाना फैनोसै। एसे आइमोननियाव थांनो नागिरदों आरोना। दिन्थिगोन दायोहाय आइमोनहा लाजियोहाय जोंहा बिदि भिडिअफोरखौ बानायबा लाजियो आरोना। ओंखायनो आं ओरैनो भिडिअल' लाखोमानोसै रायलायला आरो गारि सरब नुहुरबाय हनै मोननोसै जोङो मोनथामसै बारा गोजान गैला। गारि सरबजों नुहुरखाबाय आरो खोनाखाबाय खोनाखाबायबाव रायलायनायाबो जाबावला। जोंखौ सिनायबावाखैनो आबैया हनै आबै बुरिया मेगन थाइब्रै जानायखौ सिनायासै। ओरैबो ओरैबो माइ गायथारदों नामा ओरैबो गायदों नै मालाय गायजोबथारबाय। फुरा सानथाम थानाय जाबाय आंहा आमथिसुवा बायनायनिफ्राय गायजेननायनिफ्राय दिनैजों सानथाम फुल जाबाय आरो आं थानाया। मा दायो फैफिनगोन आं दानो फैफिनगोन दा बेखौ दोनबाय बेलासियाव फैबाय बेखौ दोनबाय बेलासियाव फैबाय हा औ बेखौसो दोनहैगोन आं फैदो गारि फैगोन गारि बे जाबाय गंगारफोर हाबो बे दखानाव फैया नै दाबो। मोनफैबाय जोंहा सुन्दारिनिफ्राय ओंखारनानै थाबायबाय। बैलाय सोरलै मा मास नामालै
आदिबासी बस्ती मोनबाय आदिबासी बस्ती बारबानो मोनबाय जों गामि एकदम जोंना हाग्रा बारिसोलै नै बागान सिं सिं थांनाय बायदिसो गामिफोरानो गारबोबाय जोङो बास स्टेन्डनिफ्राय फैबाय मेथाइ एसे लानानै सब बेफोर आदिबासी बस्ती गोजा आदिबासी सिगां आं फार्स्ट टाइम सिख्लायाव खनसे हा बैयो थालिर फुलसोलै मा थालिर फुल थालिर बिबार सिगां माने आदिबासी बस्तीखौ सारबाय खालामखांबाय आं होमब्ला आङो सारबायावहाय मा मोनदोंमोन 15 करल'मोन आरोना 15 करनिफ्राय दा 25 करसो दं आरो दा बिसोरो आदिबासीफोरा 25-30 ओंखारबाय खोमा दा 30 जानो हासिगौ एसे मेरला गोबां जाबायना ओइ मेसिन साइडजोंबो दङ थाबायबाय माबा गेसाव हाबदों ओंखार माबा गेस गोथै दङ नै जोङो मेथाइ एसे लाबाय थान्दा मोनसे लाबाय ओमफ्राय भुजिया ओमफ्राय चक्लेट माबा ओमफ्राय मेथाइ गोजा आरो एसे लाबाय चक्लेट भुजिया ओमफ्राय केक माजा गैले ना गैला बेनिफ्राय उनाव खोन्थालाय मा मेथाइ बाया खोन्था रोंबासो नों मेथाइखौ जानोल' रोंगौ माउजि बिस्रा गोदोनिफ्राय साबपाथार बिस्रा न'खरसे आदिबासिया एकदम फुराना जाबाय आरो बिस्रा ओइ मा खोनासंदों बे जाबाय थाइजौ बिफां ओमफ्राय बै बिलाइ गुवारा ना सिगुन काट बिफां सिगुन काट बर' गामि मोनहांबाय जों लागो मोनहांबाय नै नैबे लामाया थांबाय सुइस गेट थाङो बेजों फोथार बारि आरो नैबेयो ओमफ्राय बेयो जों गामियाव मोनहांबाय नै लोगोफोर एकदम जोंना मोजां आरो गामिफ्रानो स्टेन्डआ गैया बेजों सुइस गेट थांबाय फोथाराव ओरैजाय थांबाय गामि बेजोंहाय मेरला गामि थांजायो आरो बेजोंनो मोनफैबाय जोंहा बाबा मा लाबोदों ना बुङो थ' अ बेयाव दादा दं आसा ओइ आसा या मामि दं ए फैदो न'आव फै न'आव जाहैगोन फै हा ओइ आदै दारगासो आदै दारगा फैदों हनै आब'मोनहा फैबाय सफैबाय खारनो हाबायहाय उनुआ खारनो हाबाय ओंखाम जाबाय नों ओमफ्राय आदायालाय आदाया जौ हैदोंमोन आरो दै लायनो आं दै गाग्रियाव बेयो जोंहानि आदा गिदिरनि इन्टारेस्ट गैया सेबनो गुरैथार